आगु बैसागु आरो लाइमोनफोरजों लोगो हमज्लायना हाबाफारि लादों। कक्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय खोला कासिबारि गामिनि कक्राझार जिल्ला बिसु बानजायनायाव दिनै आगु बैसागु आरो लाइमोनफोरजों लोगो हमज्लायना हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव आथिखालनि 3 नं कक्राझार बियाबनि बिजाथि मुस्रिमा शिउली महिलारिया बाहागो लानानै लाइमोनफोरजों गुवारै सावरायलायो। बे हाबाफारियाव मिरु बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो कक्राझार जिल्ला बिसु सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि लाइमोनफोरा बाहागो लादों। लाइमोन हान्जा जावरिखां लाइमोन हान्जा जावरिखां जय शिउली मेमनि जय शिउली मेमनि जय हाग्रामा महिलारिनि दिनैनि दिनावहाय 3 नं कक्राझार समस्तियाव श्रीमती शिउली महिलारि मेडामनि देरहासारनाया एकदम रोखा। बाहाय 1% डाउट गैया। एकदम क्लियार स्पष्ट। रायजोफ्रा गोदान मोखां नुनानै बा दोलोनि कर्मीफ्रा गोदान मोखां नुनानै मोनसे जावरिखांनाय फैदों आरो बिथां मेडामा जेरावखि थाङा मानो रायजो राजाफ्रा दोलोनि कर्मीफ्रा लोब लोब ओंखारनानै बिथांखौ बरायदों, बिथांखौ सापर्ट होदों, आशीर्बाद होदों। दा दिनैनि दिनाव जों बेखौ फुरा क्लियारलि बुंनो हायो, बिथांनि देरहानाया क्लियारखासै। दा बिथाङा बांसिन 126टा समस्तिनि गेजेराव बांसिन भट लानानै देरहानो हायो नामा, बेनि थाखायसो खामानि मावगासिनो दङ। देरहानाया खुनु डाउट गैया, देरहाखानायसो। लाइमोन आरो सात्र साथ्रिफोरनि थाखाय जोंनि सरकारा बिटिसिआव जानाखि सरकार दं, खामानि मावनो थाखाय गोबां प्लान पलिसि दं। इतिमध्य यां जेनेरेसननि थाखाय जायफ्रा सरकारि साख्रि मोनाखै बिथांमोना जाय माबा मोनसे मावनानै जानो गोसो, बेकार लेखा रोंनायानो जा लेखा रोङियानो जा, सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गावनि आथिङाव गसंथानो थाखाय माबा मोनसे मावनानै जानायनि बिटिसि सरकारनिफ्राय 2 लाख करि टका होनाय जाजेनबाय आरो बे आसनिया सोलिलांबाय थागोन। बेनि बादैबो जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय कक्राझारावनो जाबा जिल्ला लेभेलावहाय मोनसे IAS IPS बा ACS अफिसार जानायनि थाखाय कचिं सेन्टार खुलिनो थाखाय बे सिन्थाधाराया दङ, सोलिगासिनो, जाबाय थागोन बियो। आरो बेनि बादैबो स्टुडेन्टफोरनि थाखाय गोबां आसनिफोर दङ। बेफोरखौ जोङो नैबे MLA इलेक्सन जोबनाय लोगो लोगो मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्ट खालामगोन, बिटिसि सरकारा कारज'करि खालामलांगोन। आरो दिनै बेहाय कक्राझार जिल्लानि कासिबारि फिल्डआवहाय जोंनि कक्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय माखासे MA नि स्टुडेन्टफोर, कक्राझार इउनिभारसिटियाव फरायनाय बा कमार्स कलेज बा साइन्स कलेज आरो जोंनि बे देबोरगाव बा सालाकाथि बा ओनसोलाव थानाय माखासे स्टुडेन्टफोरखौ लानानै बेयाव मोनसे इयुथफ्रा कक्राझार डिस्ट्रिक्ट BSU आरो इयुथनि बानजायनायाव मोनसे प्रि बैसागु प्रग्राम काम इन्टारेक्सन उइथ शिउली महिलारि बिदि मोनसे प्रग्राम लादों। दा बेवहाय आंखौबो आलासि हिसाबै लेंफैदों आरो बेवहाय स्टुडेन्टफोरनि सिगाङाव माखासे मुल्यबान खोथा आंबो लाखिनो मोनबाय आंनि भाषणनि गेजेरजों। आरो जाय बिथांखौ गाहाय आलासि हिसाबैनो बेहाय स्टुडेन्टफोरा लेंहरदोंमोन, बिथाङाबो फैनानै स्टुडेन्टफोरनि सिगाङाव गाव मा परिकल्पना सिन्थाधारा खालामदों सात्र साथ्रिफोरनि थाखाय बा स्टुडेन्टफोर बा यां जेनेरेसननि थाखाय बिथाङा फोरमायलांबाय। आरो सात्रफ्राबो बिथां शिउली महिलारि मेडामजों माखासे प्रश्न बा इन्टारेक्सन खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथाङाबो गावनि सिन्थाधाराखौ सात्र साथ्रिफोरनो आरो सेंग्रा सिख्लाफोरनो फोरमायलांबाय आरो मा खालामनो सानदों भबिष्यतआवहाय।